बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आसामनि मोनफ्रोमबो राजखान्थिनि दोलोफोरा फैबाय थानाय बिधानसभायाव गोख्रों बिसायख'थि गेलेनो थाखाय सान हर खामानि मावनाया सोलिगासिनो दं। आरो रायजोनि गासै 126 बिधानसभा बियाबजों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै मोन 15 बिधानसभा बियाबखौ बिटिसिनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरा दैदेनगिरिफ्रा बे समाव गाव गावनि राजखान्थिनि दखलाव मोन 15 बियाबखौ लाबोनो थाखाय खामानि मावनायाबो सोलिगासिनो दं। नाथाय बेनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे राजखान्थिनि फोथाराव आगान होसिगोन, बे बाथ्राया आरो बे सोंथिया गोबां रायजोफोरनि गोसोआव आरो गोबां खौरां बिजोंफोराव गोसारगासिनो दं। थारैनो बे समाव गोबां रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां सोंथि। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ एंगारनानै राजखान्थिनि फोथाराव आगान होसिगोन नामा? आरो माबे राजखान्थि दोलोआव जगदान जाहैनानै दिपेन बर' बिथाङा फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेगोन? माबे बियाबाव उदालगुरि जिल्लानि माबे बियाबखौ थिरांथा खालामनाय जादों दिपेन बर' बिथाङा? गोबां मानि बेफोरबायदि सोंथि रायजो राजाफोरनि गोसोआव। थारैनो बे समाव नोंथांमोना मा सानो? दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव फैनानै समाजनि खामानि मावनायनि सायाव नोंथांमोना मा फोरमायगोन? बे समाव माखासे बिथिंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थाबैनो राजखान्थिनि फोथाराव आगान होनाया रोखा। नंगौ, बे समाव नोंथांमोना थारखौनो खोनादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा आफादगिरि, बे आफादगिरि बिबाननिफ्राय एंगारना एबा बिबानखौ एंगारनानै थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव आगान होगोना रोखासै। नंगौ, बे समाव आरो माबे बिधानसभा बियाबखौ दिपेन बर' बिथाङा बे समाव सायख'ना लादों? माखासे सर्सनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे समाव जुदि राजखान्थिनि फोथाराव थारैनो दिपेन बर' बिथाङा आगान होमारोब्ला बिथाङा माजबाद बिधानसभा बियाब, उदालगुरि बियाब नङाब्ला भेरगाव बियाब, बे मोनथामखौ दिपेन बर' बिथाङा सायख'ना लानाय जादों होननानै माखासे मानि सर्सनिफ्राय बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि थारैनो जुदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जुदि राजखान्थिनि फोथाराव आगान होयो, अब्ला बिथाङा माजबाद उदालगुरि नङाबा भेरगाव बियाबाव बिथाङा बिसायख'थि गेलेगोना रोखा होननानै माखासे मानि सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों। दानिया नोंथांमोना फोरमायहरदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो राजखान्थिनि फोथाराव फैयोब्ला बिथांखौ नोंथांमोना माबोरै बरायगोन? बेखौ नोंथांमोना जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। दानिया फिन आरोबाव फैबावदो जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे राजखान्थिनि फोथाराव आगान होनायखौ लानानै जाबायदि गोसारदों, बे गोसारनायनि सायाव माबायदि बाथ्रा एबा फिनजाथाय जों बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै लाना फैदिनि। बे मोनसे गुबुन एंगोलाव मोनसे सरसा, मोनसे स्पेकुलेसन सोलिबाय थादों आरो आंनि फारसेनिफ्राय फोरमायनाय जादोंमोन जे जथेस्थ' बैसो जाबाय, दुलाराय बर' फरायसा आफादाव गोदान लिडारशिपबो नांगौ। न' डाउट बियो जोंनि थांनाय 58थि जे थान्दै जुथुमा बियो टार्मिनेटिं सेसन नङामोन। थेवबो गासिबो परिबेस परिस्थितिखौ नायनानै आङो खावलायदोंमोन आरो बे खावलायनाय बायदि दा जोंनि सेन्ट्रेल वार्किं कमिटिया बिनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो खोब खम समनि गेजेराव सेन्ट्रेल वार्किं कमिटिया जिरायनानै मोनसे मोजां थांखि आजावगोन आङो आसाबादि। आरो माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाव जातीयताबादनि सेतनाखौ लानानै जेरै हाबा मावदों, एबसुनिफ्राय
जुदि बिदाय लानाय जायोब्ला गासैबो थासारिफोरखौ नायजोबनानै जि थासारियाव जि परिबेसाव जि फोथाराव खामानि मावा मानो माहारिबाद आरो माहारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो मुल थांखि जागोन आरो बेखायनो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि परियाल आरो CWCआसो डिसिसन लागोन दा बिथांमोना बे डिसिसनाव आङो जेरैबायदि आजिरा मोननो लुबैदों रिटायारमेन्ट मोननो लुबैदों बिथांमोना जुदि एलाउ खालायोबा आङो ओंखारलांनो हागोन आरो बिथांमोना जुदि ओंखारनो मोना नोंनि समा जायाखै होननानै जुदि बुङोब्ला आं हारसिङै जेबो डिसिसन लानो हाया खारन जोंनि संबिजित बायदियै जोङो संबिजित आरो जोंनि सेन्ट्रेल वार्किं कमिटियानो हाइस्ट अथरिटि बे अथरिटिनि जि सायाव बयबो फोथायनाय आरो मान मर्यादाया जेब्लाबो थागोन आरो बेखायनो CWCनि डिसिसनानो आल्टिमेट डिसिसन जागोन बिथांमोना मा बुङो बे उननि समाव खम समनि गेजेराव सावरायोब्ला जों बिनि फिथाइखौ मोननो हागोन गोजोन्थों बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैया दा जेबो बेबायदि क्लियार जायाखै गिबियाव आङो माने रिटायारमेन्ट लानायनि खोथाखौ आङो CWCनो रिकुवेस्ट मोनसे होदों लेटार मोनसे होदों बिनि उनाव हारिनि थाखाय समाज सिबिनायनि थाखाय माहारि दानायनि थाखाय आरो जोंनि आद्रा थानाय जिखिनि बर' गोजोन गोरोबथा जेराव सिमा बारायनांगौ थाबाय दा 25-26 इयार्स दुलाराय बर' फरायसा आफादाव आं खामानि मावबाय बेखिनि जिखिनि अभिगथा राजा लामानि रेल लामानि होख्रावनायनिफ्राय जागायनानै नैबे एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दिल्ली दिसपुराव लबि एडभकेसि खालामनायनिबो जिखिनि प्रेसार बाहेरायाव थानानै जोङो जिखिनि होख्रावनांगौ आवाज होनांगौ जों होजोब्बाय आरो बे कन्टिनिउवास थागोन गोदान बिबानगिरि फैबाबो बे सिस्टेमा थागोन डेम'क्रेटिक पन्थानि गेजेरजों प्रेसारा थागोन किन्तु बे एखे खामानिखौनो सिस्टेमाव थांनानै आरो सरकारनि पर्यायाव माने थांनानै खामानि मावनो गोनाङा दङ आरो सिङावबो आरो बाहेरायावबो खामानि मावोब्लासो बे मोनसे जोंनि जि दाबि बा जोंनि इस्युआ समाधान जागोन दा बेखायनो बै लेभेला बेसेबां बास्तब जागोन बहा थांगोन मा मावहैगोन बोरै मावहैगोन बियो समनि गेजेरजों जोङो बेखौ डिसिसन लानो हागोन बेखायनो आंनि साननाया जाहैबाय जे एक्सपिरियेन्सखौ एबसुआव थानानै मोनबाय बर' आइ आफा राजाया हाबा मावनो थाखाय स्कप होबाय बे एखे एक्सपिरियेन्सखौ लानानै सिस्टेमाव थानानै खामानि मावोब्ला बा मावनो मोनोब्ला आरो बे खाबुआ फैयोब्ला हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो प्रधान लक्ष्य जागोन बेयाव गुबुन एजेन्डा गैया दा बेखायनो समासो बुंगोन आरो आल्टिमेटलि CWCआ मा डिसिसन लायो दानो बेबायदि रोखा स्रा बुंनो हानाय कुनु परिबेस जाथ'वाखै गोजोन्थों